बयखौबो खुलुमबाय आरो आंनि सैथोनि लामा इउटुब चेनेलाव साफ्रोमखौबो बरायनानै लाबाय आरो जोंनि बासायगिरि फोरबो जिसु ख्रिस्टनि मुङाव बयनोबो गोजोननाय जासिहरबाय आरो आं बे समावहाय नोंथांमोननि गेजेराव मोनसे टपिक लानानै फैदों आरो बे टपिकआनो जाबाय गिर्जायाव जों मानो थांनांगौ गिर्जायाव मानो थांनांगौ बेनि सोमोन्दै आं नोंथांमोननि गेजेराव गुसुङैहाय इसोरनि बाक्यखौ नोंथांमोनजों शेयार खालामनो हास्थायदों अनलायग्रा लोगोफोर बे बाथ्राखौ बयबो मानसिया मिथिनांगौ आरो मिथिथारनांगौ आरो बेल' नङा गुबुन मानसिफ्राबो जायफ्रा जिसुखौ मिथिया गिर्जा हाबा बैबादि सुबुङाबो बे भिडिअनि गेजेरजों मिथिनानै लानो हागोन अनलायग्रा लोगोफोर गिर्जा होननानै बुङोब्ला बयबो मानसिफ्रा संसारनि मानसिफ्रा मिथिगौ बेयो मोनसे गंसे न' आरो बे गंसे न'आव जिसुखौ खुलुमग्रा मानसिफ्रा बे गिर्जा बे न'आवनो इसोरखौ खुलुमो इसोरखौ फोथायो रबिबार खालि सुनिबार खालि मोनाबिलि समाव शुक्रबार खालि खृष्टानफ्रा बे न'आवनो खुलुमो होननानै बयबो मानसिफ्रा मिथियो आरो बे न'खौनो गिर्जा होननानै मानसिफ्रा बुङो नाथाय बे गिर्जानि गेजेरजों जोंनि ख्रिस्ट'खौ फोथायग्राफोरनि महरा आबुं जायाखै गिर्जा मिन्स मोनसे न' नाथाय मण्डली होननानै बुङोब्ला ख्रिस्ट'नि मण्डली जाय मण्डलीखौ ख्रिस्ट'आ फसंबाय गोथार बाइबेला जोंनो फोरोंदों खनानि खुन्थियाया गंसे न'खौ जों लुयोब्ला 12था खुन्थियानि गेजेराव खना खुन्थियाखौ जों गायसनग्रोयो बे खना खुन्थियानि गेजेराव बे खना खुन्थियाया जिसु ख्रिस्ट'आ गावनो बेबादि बाथ्रा बुंदों खनानि खुन्थियाया आं गावनो ख्रिस्ट'आनो आरो बाखिया जों होननानै बुजायदों बेनिखायनो मण्डलीया ख्रिस्ट'आनो आरो ख्रिस्ट'आनो मण्डलीनि गिर्जानि खर' ख्रिस्ट'आसो गिर्जानि खर' जिसुनि सिखांफिननाय गैयाब्ला ख्रिस्टियानफोरनि फोथायनाय ख्रिस्टियानफोरनि गिर्जा ख्रिस्ट' फोथायनायाबो गैया ख्रिस्ट'नि सिखांफिननाय गैयाब्ला बेनिखायनो जिसु ख्रिस्ट' गैयाब्ला जोंनि गिर्जायाबो गैया ख्रिस्टान फोथायनायाबो गैया जिसुनि सिखांफिननाय क्रुसाव बोलि जानाय थैनाय फबजानाय आरो बिनि सिखांफिननायानो ख्रिस्ट'नि जाफुंनाय आरो बेनो जोंखौ माने गोदान मोनसे परिबेस फोरबोनि खाथियाव जोंखौ एड खालामनाय बे मोनसे जोंनि इसोरजों आरो मानसिजों मोनसे बेबस्था सुजुफिननाय गोबां राव आरो हारिफोर दङ गोबां राव आरो हारिसाफोर दङ बिसोरनि गेजेराव राव रायनायफ्रा गुबुन नाथाय साफ्रोमनिबो रायनायफोरखौ फोरबोआ मिथिगौ ख्रिस्ट'आ मिथिगौ एखे नङा अब्लाबो इसोरा मिथिगौ आरो साफ्रोमनोबो इसोरा मोजां गियानखौ मोजां परामर्शखौ बासायजानायनि बेबस्थाखौ बे ख्रिस्ट'नि गेजेरजों साफ्रोमनोबो होबाय दुखुनि समाव दावहानि फोथाराव उखैनाय आरो मेंनाय समाव ख्रिस्ट'आ गावनो प्रेजेन्ट खालामो गावनो जोंखौ बानजायो गावनो ड्राइभार जायो गावनो सिगां जायो बे ख्रिस्ट'आनो आरो गावनि अननाय गावनि गोथारथिखौ सुबुंनो ओरैनो बियो होबाय मानसिफोरनो बियो ओरैनो होबाय बेनि अननाया गेबें रावखौबो मुगैनाय निन्दिनाय नेवसिनाय गैयै अननाय
गोथार अननाया बे ख्रिस्ट'नियाव दङ आरो बे ख्रिस्ट'आनो बुंदों खनानि खुन्थियाया ख्रिस्ट'आनो आरो गोथार बाइबेला जोंनो बेखौनो फोरमायदों गोथार बाइबेला जोंनो बेखौनो फोरमायदों जोङो 1 करिन्थियनि 3 अध्याय 16 आरो 17 जों फरायोब्ला बेयाव मोननो हायो नोंसोरो मिथिया नोंसोरो इसोरनि खुलुमग्रा न' इसोरनि जिउआ नोंसोरनियाव थायो सोरबा बे न'खौ आद्रि खालामोब्ला इसोरा बेखौ आद्रि खालामगोन इसोरा बेखौ आद्रि खालामगोन इसोरनि खुलुमग्रा न'खौ आद्रि खालामोब्ला इसोरा बेखौ आद्रि खालामगोन मानोना इसोरनि खुलुमग्रा न'आ गोथार आरो बे गोथार न'आ नोंसोरनो ख्रिस्ट'आ जोंखौसो बुंदों ख्रिस्ट'आ मानसिखौसो बुंदों ख्रिस्ट'आ बे गोथार न'आव थाया ख्रिस्ट'आ नोंनि गोरबोआवसो थायो नों फोथायोब्ला नों हामजायोब्ला नों जुदि गोसोआव फोथायोब्ला ख्रिस्ट'खौ नोङो नाजावगोन ख्रिस्ट'खौ नों खुलुमगोन नोंनि गोसोआ जुदि गनायाब्ला नोंनि गोसोआ जुदि हामजायाब्ला नोंनि गोरबोआव रावबो जायगा लानो हाया नोंनि गोरबोआव जिसु ख्रिस्ट'आ हाबनो हाया नों गनायबासो नों हामजाब्लासो नों फोथायब्लासो जिउजों नों बजबब्लासो ख्रिस्ट'आ नोंजों लोगोसे थागोन बै न'आव ख्रिस्ट'आ थानाय नङा बेनिखायनो जोङो बै इसोरखौ हामजाहोनो थाखाय बै इसोरनियाव जोङो गावखौ सिनायथि होनो थाखाय गावखौ इसोरनि गेजेराव इसोरजों आरो गावजों नोंजों आरो इसोरजों प्रेजेन्सनि गेजेरजों इसोरनि परिकल्पनाखौ जों मिथिनो थाखाय इसोरनि अननायखौ जों मिथिनो थाखाय मोननो थाखाय जों गिर्जायाव लोगो लाना जिउजों जोङो गिर्जायाव लोगो लानांगौ अब्ला इसोरा नोंजों लोगोसे प्रेजेन्ट दङ 1 नम्बराव गिर्जाया मोनसे इसोरखौ खुलुमग्रा आरो इसोरनि बे संसारखौ सोरजिनायनि मोनसे परिकल्पना गिर्जाया थांनाया इसोरनि बोसोन लानायनि मोनसे बिदिन्थि आरो मोनसे उपाय मोनसे बेबस्था इसोरनि बोसोनखौ लानायनि बिदिन्थि आरो मोनसे बेबस्था आरो उपाय गिर्जायाव जों लोगो लानाया 3 नम्बराव गिर्जायाव थानाया इसोर आरो जोंनि जिउआव इसोरनि इच्छाखौ जाफुंहोनाय आरो नोंनि नांगौखौ गावनि नांगौखौ इसोरनो खोन्थानाय मोनसे उपाय आरो मोनसे बेबस्था 4 नम्बराव गिर्जायाव थांनाया इसोरखौ बाख्नायनाय इसोरखौ जिउजों हामबाय होनाय आरो इसोरनो नोंनि गासैखौबो खोन्थानाय आरो रायथिनाय आरो 5 नम्बराव गिर्जायाव थांनाया इसोरखौ खुलुमनाय आरो बुहुमाव गोदान मोनसे सोलायनाय लाबोनाय बेनि मोनसे बेबस्था जों गिर्जायाव थांनाय आरो जोंनि गोथारथिखौ लाखिनानै इसोरखौ खुलुमनायनि गुबै आरो मोन्दांथि आरो थांखिया बे आरो जोङो गिर्जायाव थाङाब्ला मा जायो जों गावनि जिबनाव जों गिर्जा लोगो लायाब्ला इसोरखौ खुलुमाब्ला इसोरनि जुथुमनायाव जों जुदि लोगो लायाब्ला जों मा जायो जोंहा मा खुथि जायो बेनि सोमोन्दै आं नोंथांमोननि गेजेराव बिसा पइन्टफोर लानानै फैदों नोंथांमोना खोनासंबानो जाबाय आत्मिक जिबनाव नोंथाङा जौगानाय नङा आत्मिक जिबनाव नोंथाङा जौगानाय नङा 2 नम्बराव नोंथाङा मोजां आरो गाज्रिखौ सिनायनाय नङा बबेया पाप जागोन बबेया मोजां जागोन बेखौ नोंथाङा सिनायनाय नङा आरो नोंथाङा पापजोंनो मोगा मोगि जागोन आरो पापजोंनो नोङो गादैलागोन नों मिथिनो हानाय नङा 3 नम्बराव
गियान गैयै सासे सुबुं बादि नोंथाङा आन्दायग्रा जागोन, आन्दायनाङो। 4 नम्बराव इसोरनि बोर नोंथांनि जिबनाव, नोंथांनि नखराव मोननाय नङा। 5 नम्बराव जेरैथिंबो नोंथाङा लामा आन्दायगोन, नोंथाङा आगोर मोनै जागोन। 6 नम्बराव नों हारसिङै जालांगोन, नोङो लोगो मोननाय नङा, एखुथा जागोन नोङो, दाउसा मावरिया बादि नों जालांगोन। 7 नम्बराव जिउआव गोजोननाय, रंजानाय गोमालांगोन। नोंथांनि जिबनाव रंजानाय, गोजोननाय जिउआव, नखराव गोमालांगोन। 8 नम्बराव समाजनि बेरेखा जालांगोन, समाजजों गोरोबनो हायै, एखुथा हारसिङै थानांगोन। बेबादि जिबनाव, नोंनि नखराव, नोंनि जिबनाव फैगोन। 9 नम्बराव इसोरखौ अपमान खालामग्रा जागोन, मानि रोङै सासे अगियानि सुबुं जालांगोन नोंथांनि नखराव, नोंथांनि जिबनाव। 10 नम्बराव इसोरनि गोजोन सोरगोखौ, गोजोन रंजानायखौ, अननायखौ मोननाय नङा नोंथांनि जिबनाव। बेबादि नोंथांनि नखराव, नोंथांनि जिबनाव बेबादि अलखदा फैगोन। बेनिखायनो ख्रिस्ट'आ जोंनो मोनसे बोसोन जोंनो फोरोंबावदों। इब्रायारिफोरनि 10:26 आरो 25 बुंदों, जों गावजों गाव अननाय, मोजां मोनलायनायजों फुदुंज्लाय होनना बुंदों, थुलुंगा होज्लाय। आरो गोसो होनै सोरबानि हुदा बादि गावनि जुथुमनायखौ जोङो दानागार। गावजों गाव हेफाजाब होज्लायनाय, गावजों गाव जुथुमलायनाय, गावजों गाव इसोर खुलुमनायाव नों दानागार, आं दानागार, जोङो गोसो होनि। नाथाय नोंसोरो बे दिनखौ जेसेनो खाथिसिन नुयो, जों एसेनो बांसिन गोजोन गावनि गोसोजों गावजों गाव बानजायज्लायनि। जोंनि गेजेराव गोबां आनजादफोर फैगोन, गोबां निदानफोर फैगोन, गोबां गिथाव बाथाव महरफोर लानानै फैगोन। बे दिना बेसेबांनाखि खाथिसिन जागोन, एसेसिम नोंसोरो इसोरनि खाथियाव थाबाय था, गावजों गाव बानजायज्लाय, गावजों गाव अनज्लाय, गावजों गाव हेफाजाब होलाय। नाथाय नोंथाङा ख्रिस्ट'नि मण्डली जानानै गावखौ खालाय खालामनानै लायोब्ला, गावखौ इसोर मिथियै सासे सुबुं बादि खालामनानै लायोब्ला, नोंथाङा इसोरनिफ्राय मुवा मोनसेबो मोननाय नङा। इसोरा बे बाथ्रानि गेजेरजों जोंनि गेजेराव थांनाय फैनायनि माखासे बोर आरो माखासे इसोरनि अननायखौ जोंनो फोरमायबाय। बे बाथ्रानि गेजेरजों जों बयखौबो बोर होथों। जिसु ख्रिस्ट'नि मुङाव जाथों। गोजोन्थों।